हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखाबायानो जानांगौ, दासान्दै दिपालि मुंनि सासे आइजो बर' इउटुबारा हौवा गारनाय लानाय, फाथैलाय बिसिनाय आरो दाबाय देहा फानग्रा जाबाय होननानै बुंना लानायफ्रा जोबोरैनो ससियेल मिडियाफ्राव गोसारगासिनो दङ। स' बेखौ गोबां नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ। बिथांनि रियेल हासबेन्डआ केरेलानिफ्राय फैनानै बिथांखौ मा बुंखो, नोंथांमोना खोनासंनानै लादो। बे बाथ्रायानो जाहैबाय रन्जन आरो दिपालि, रन्जन आरो दिपालि। बे बाथ्रायानो जाहैबाय, जेब्ला आं केरेलानिफ्राय फैदोंमोन, केरेलानिफ्राय फैनायाव दिपालिया न'आव गैया, माने आंखौ गिनानै खारबाय। मानो होनबा बियो आंजों केरेलानिफ्राय नांलायबाय थानायाव बियो आङो बुंहरबाय बिखौ, नोंखौ न'आव मोनहैबाथाय आङो सिखलजों खानानै नोंनि खानायखौ हास'गोन, नोंनि मुसुगुर थुजुगुर हना होगोन। बेनिफ्राय आरो बिनि खाफालावथ' सिन्दुर लाखाया नालाय। बिनि उनाव बियो दाना बिखौ आङो खेमसिजों हास'गोन, खानाय हास'गोन। बेनो बेनि खाफालावथ' सिन्दुर गैया नालाय, सिन्दुर आङो खाफाल। आङो बेखौथ' बे अंग बायदिसिनाखौ बुस्थु हाख्लाबनो होनना बुङाखै। बेथ' खाफालाव सिन्दुर लाया नालाय, माबायाव बे खखाबाव टिटु लायो नालाय, बेफोरखौ आङो एख्लाजोबना होगोन। टिटु बायदिसिनाफोरखौ खाफालाव सिन्दुरखौबा लालाय लाया, बे टिटुखौबा सिगां सिगां लाग्रोयो होनना बुंहरदों आरोना। बे बिखौ लानानै बिखौ गिनानै माने खारबाय बियो। माने नङाबाथ' आङो जायखिजाया आं बुंहरदों, न'सिम मोनफैनानै खालामनो हागौमोन बा खालामालासिनो थानो हागौमोन। गाव उपद्रब आं खालायगौमोन आरोना। ओमफ्राय बिनि उनाव दाना खारबाय, खारनानै दाना गगामुगाव दं होनदों, गगामुगाव गैया, बियो जनायाव दङ। जनानिफ्राय आंनो खोथाहरबाय जनायाव दं होननानै। दाना बिनि अनगायैनो दाना बेथ' बे रन्जन होननाय सेंग्राखौ दिपालिया बै दिपायाव थांनानै, माने दिपायाव थांनानै बियो मुहिनि होनानै लादो गथ'खौ गारनो हायिनि थाखाय। माने जेनेबा रन्जनाथ' बिखौ मोजां मोनो, बिसोर सानैबो मोजां मोनो। बिनि उनाव स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनबाय। भिडिअ'आ जोबोर गोलावमोन, बेनिखायनो ससेल' होबाय। आरो नोंथांमोना जुदि बेनि फुल भिडिअ'खौ नायनोब्ला दिपालि अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन।